लुगुराव आबायदे साइनलै दुंदु सिखाबो साइनज्रो खानिं हर जालांलादु जुथाइ क्रिबखौबो लुगुराव दिनै मोजां सिख्लाय ओलेनिं बुहा बसानि खारमिन खनारियामनां निंबो निनि आबायखे माया नांदु सिखादे एबो खारमिनखे जामियासि नायलाय गोबांनि इमोशनल खारमिनसे बुफाजां बसा साफागिनजां दंलारे बुफा रिटायरमेन्ट अदे बसा मासि कम्पानिया खुशिदांरे नहा बुफा सावजां दंलारे जनलारे बसा अफिसनि फ्रां फाइबाखे बावलारे आनि बसा सफाय गादे ग्राव थाइसि थाइगिन इजां उजांनि ग्राव खनाहि खाबो केसा रिजिं जादाव नांची अदे बसा जाबुखा बुफाजां साइलायनिं साइलायो अफिसनि फ्रां फाइमा दुगुरमा मुसुमा माखामजिमा मोबाइल हा बिजि गेम हा बिजि नखा नायखा बोलेनिं मायथाइ लायलांलाखा साइनसि बुफाग्रासा सावजां खामहि बावलाखा आनि बसा आंजां साइलायनिं साइलायो बिदेख्लैबा हामदावना बावहि मासे आइडिया माइखा आंबो मासे एंड्रॉइड फोन लाहामा नांमा मोबाइल गदेबा लाहामा नांमा ओलिट्सकासे आनि बसा आंजां साइलायमा ओलि बावहि नखा नायखा बो दुकाना थांहि मोबाइल मासे ब्राइखा अदे नगावासिनि आरसाखि लुंहाहि फेसबुक व्हाट्सएप एप्स डाउनलोड खालामनानै सानिखा अदे बो आरसाबो डाउनलोड खालामरिखा अदे बग्रा साला हाजायबानि फ्रां फोन यावैया अबानि बेदेहे फेसबुक व्हाट्सएप यावैमा थारमायो अबानि साइनसि बसाखे सिलिंरिबानि सानिरे बाबा आंबो मासि फोन गदेबा लाहाखा आंखिबो फेसबुक व्हाट्सएप बेदेहे यावैरे साइनटिसां सिलिंरिसां बसाथिबुखा आबाय निं इलि राहिबो फेसबुक व्हाट्सएप यावैमा जिस हागलायथिहे रुमा थांलाखा बफा गोबां निं दुखु नांलाखा खा सालाखा दंलाखा ओलेनिं नखा नायबुखा बसाने ब्रेकफास्ट खालायरिखा बफा बावलाखा दिने दे आनि बसानि मुड हामबि सिंबो नां बावहि सिंखा ओइ बाबा फिनसिमां साइनटिसां बेदे यावैरे फेसबुक व्हाट्सएप अदे बसाथिबुखा आबाय निं दे न्यूज़पेपर के पुरिला नाख्लायमा फेसबुक व्हाट्सएप के यूज खालायहि सिहे थांलाबुखा साइमब्लिहा बसा अफिसनि फ्रां सफायहि दुगुरुखा मुसुखा माखामजिखा थुलाखा हकजेरा समाव फिनहे दिगांबानि दिलिं भाइखा अबाहा बफानि रूमनि लाइट ऑन जाहि दंखो अबानि बफानि रूमा थांदा नायिखा नायिबा दे बफा मोबाइल नायबाय दंखो बसा बावलाखा आबायदे गिबिर जानायखा बावहि थांलाखा थुमानि नखा नायखा फ्रंहा मोबाइल डेटा ऑन खालायहि फेसबुक नायखा लुगुराव जिंख्रि बडिनि दखना फ्रंमा बायजाहि फेसबुक व्हाट्सएप खिनिं नायजानबासे राइट चेक खालायखा सेरे लाइक रिखा सेरे कमेंट खालायखा सेरेनि फ्रेंड रिक्वेस्ट फायखा मासे फ्रेंड रिक्वेस्ट दं बफानि बके एक्सेप्ट खालायखा अदे पोस्ट मासे खालायाबा दं बसानि फटो खि देंहि आनि बसा दिनि आं मदायखे जेनहि बिलादु मदाय निं आनि बसाखि नालायबो खाजा मिनि दें हैप्पी बर्थडे माय डियर सन बसा बो पोस्ट के नुहि वाइसो लाखाजे इलि आंखे विश खालायमानिसे आबायदे फेसबुक बेदे यावैरे सिंबा आंखि आंला आबायने 1 मिनिट बो बुब्लिरिया बावलाखा अदे बफा दंया बाहा खायहि थांहि बफाखि गबावहि सिखा आबाय आंखि माफ खालाय आं निंजां साइनलेया निंखे नालायबो हामिया मायरे आं दिनि निंखे मिथिखा बुजिखा नि आंखे बिलि माया नांदु आबाय लुगुराव आनि एबो खारमिननि फ्रांनिसि नादि बुजिखा कमेनाचिया जिंख्रिबो मोबाइल हा बिजि जादु बुब्लि माइखानि बुमा बुहाजां साइनलेबा कम जादावखा दिनि बुमा बुहा दंबा हानिं मायारिला खासावला लुगुराव आनि खारमिनखे एराहानिं जामलिलाखा हामजावखा दे लाइक कमेन्ट शेयर खालायहा अबाहानिं निसि हामजावदुना हामजावया थारमायनां मिथिनां स जुथाइ क्रिब खेबो